नोंनि न' सेराव थानाय सोरबा दुखुग्लाय मानसिनि दुखुखौ नुनानैनो नों अननो हायाखै नोंनि इसोरखौ अनो होनना बुंनाया बेसे सैथो जागोन जाय इसोरखौ नोङो नुवाखैनो जाय इसोरखौ नोङो नुवानो बे सैथो जानो हागौ ने बाइबेला बेखौ बुंदों नङा नोङो मिसा नोङो थगायग्रा नोङो सोलायग्रा बेखौसो बुंदों नों इसोरखौ अनोब्ला बाइबेला मा बुंदों नोङो इसोरखौ अनोब्ला नोंनि बे नुनाय बिदा फंबायखौ नोङो अनथारनो हानांगोन गोरोबज्लायनानै थांना थानायनि मोनसे उपाया जाबाय सान्थियै थांना थानायनि मोनसे राहाया जाबाय अनज्लायनाय आरो जिसु ख्रीष्टआ बेखौनो जोंनो फोरोंलांदों अनज्लायनाय थायोब्लासो जोङो खौसेयै जोङो थांनानै थानो हागोन जोंनि गेजेराव गावजों गाव गावखौ बायदि गुबुनखौ अननो हानाय गोसोआ जेब्ला थागोन अब्लासो बेयाव सान्थिया थागोन बेयाव गोरोबज्लायनाया थागोन बेयाव खौसेथिया थागोन आरो जेब्ला बे गैया जागोन जोंनि गेजेराव नांज्लायनाय जोंनि गेजेराव नासयलायनाय जोंनि गेजेराव बायदि समस्याया जोंहा थागोन बेनिखायनो इसोरनि बाथ्राया जोंखौ बेखौ बुंदों जिसुनि फोरोंनाया बे जायहा इसोरखौ अनो बियो गावनि बिदा फंबायखौबो अनथारनांगोन बेलेन्सआव ओरैबायदि बेलेन्सआव बाइबेलनि जि स्पिरिचुवेलिटि बाइबेलाव फोरोंनाय जे आत्मिक जिबन बेयो ओरैबायदि मोनसे बेलेन्सआव फोरोंदों बे बेलेन्सआ जाबाय इसोरखौ अनोब्ला मानसिखौबो अननांगोन इसोरखौ अनोब्ला गावनि नसुंसेयारिफोरखौ गावखौ बायदि अननांगोन मोनसे बेलेन्सआवसो नों इसोरजों थिग दङ होननानै नों बुंनो हायानो जेब्ला नोङो गुबुनजों थिग गैया नों इसोरखौ अनो होननानै बुंनो हायानो जेब्ला नोङो गावनि नसुंसेयारिफोरखौ गावखौ बायदि अननो हायाखै बाइबेलाथ' बेखौनो फोरोंदों जोङो जोंनि नसुंसेयारिफोरखौ गावखौ बायदि अननो नांगौ जोङो गावखौनो बायदि अननो नांगौ बेयाव बुंदों सत्र बुंदों थिनिनि सत्र सासे धोनि मानसिया गावनि बिदा फंबायफोरनि गैयिखौ नुनानैबो हेफाजाब होआलाबानो थायोब्ला बियो इसोरखौ अनो होननानै गावखौ माबोरै बुंनानै लानो हागौ जाय धोनि मानसिफोर जाय दंनाय मानसिफोर बिथांमोननि बाथ्रा बेवहाय बुंदों जायहा गैयिखौ नुनानैबो अननो हाया बियो माबोरै इसोरखौ अनो होननानै बुंनो हागौ नोङो जुदि इसोरखौ अनोब्ला नोङो मानसिखौ अनगोन बेयो गावनो गाव जानाय इसोरखौ अनग्रा साफ्रोम मानसिया मानसिखौ अनगोन बेयो अट'मेटिकेलि गावनो गाव जानाय मोनसे खामानि बेखौ बेवहाय जोङो इसोरनि बाथ्राया जोंनो फोरोंनो नागिरदों बेनिखायनो जोंनि नसुंसेयारिफोरजों गावजों गाव जोङो गोरोबज्लायनानै थांनानै थानाया इम्परटेन्ट गोनां बेखौसो बांसिन प्रयजन होनाय जिसुआ गावखौ खुलुमनायनि सिगां गावनो माबा मोनसे होनायनि सिगां गोरोबज्लायनाय इसोरखौ अनोब्ला मानसिखौ गावखौ बायदि अननो रोंना बेखौसो बिब्लिकेल स्पिरिचुवेलिटि बाइबेला फोरोंनाय आत्मिक मोनसे जिबना बे नोंथाङा थिगैनो दं ने बे बिसयाव नोंथाङा इसोरजों थिग दङ होननानै सानो नोंनि नसुंसेयारिफोरजों नोंथाङा थिग दङ ने नोंनि नसुंसेयारिफोरजों जुदि नों थिग गैया इसोरजों थिग दङ होनना बुंनाय बाथ्राया नंखाय होननानै बाइबेला बुंदों बे जानो हाथाव नङा होननानै बाइबेला बुंदों नोंनि गावनि मानसिफोरजों गावनि न'खराव गावनि गामियाव गुबुनजों नोंहा थि मोनसे सोमोन्दो गैयाब्ला इसोरजों थि सोमोन्दो दङ होननानै आङो स्पिरिचुवेल आङो सासे आत्मिक मानसि होननानै बुंनाय बाथ्राया सैथो जानो हाया बे बाथ्राखौसो बाइबेला बुंदों इसोरजों थिग जायो दङब्ला नोङो गावनि नसुंसेयारिफोरजों नोंहा थि मोनसे सोमोन्दो थागोन गावखौ बादि अननाय मोनसे सोमोन्दो नोंहा थागोन बेखौ बाइबेला जोंनो लागै बुंदों जोङो जाकुबाव थाङो जाकु 5:1 धोनिफोर नोंसोरो आंनि बुंनायखौ खोनासं नोंसोरनि सायाव सफैगोन निदाननि जुनै नोंसोरो गाबदो आरो दाहा खालामदो नोंसोरनि दोहोनफ्रा सेवलांबाय आरो नोंसोरनि मोजां हिफोरखौ एम्फौफोर अरबाय नोंसोरनि सना आरो रुपायाव माराम खाबाय बे मारामानो नोंसोरनि जेंना साखि गसंगोन आरो अर बादि जानानै नोंसोरनि मोदोमफोरखौ खामग्लिगोन नोंसोरो जोबनाय साननि थाखाय गावसोरनि लागै बेफोर दोहोनफोरखौ बुथुमबाय जि मण्डलीखौ जाकुबा दैदेनदोंमोन बे मण्डलीयाव बे इनबेलेन्सआ दङमोन बेबायदि मोनसे समस्या दङमोन जेराव गोनांफोरा
धोनि मानसिफोरा गैयै मानसिफोरखौ अननो रोङाखैमोन गावखौ बादि अननो रोङाखैमोन बेनिखायनो जाकुबा बे बाथ्राखौ बै मानसिफोरखौ फोरोंनो थाखाय लिरनांगौ जादों जुदि जोङो सैथोयै ख्रिस्ट'खौ मोनबायब्ला जोंनि फोथायनाया गोथां फोथायनायब्ला जोंनि फोथायनाया बासायनो हाग्रा फोथायनायब्ला बे बाथ्राखौ जाकुबा एसे सिगाङाव बुंबोदों माव फोथायनायजों लोगोसे मावनाय नोंहा फोथायनाय दङ होननानै नोंनि मावनाया फोरमान होगोन नों मा मावदों बेसो नोंनि फोथायनाया बेसे सैथो बेखौ फोरमान होगोन होननानै बुंदों बेनिखायनो बिसोरनि गेजेराव माखासे बेबायदि समायसाफोरा दङमोन जाय धोनि मानसिफ्रा इसोरजों थिग दङ होननानै सानदोंमोन नाथाय गुबुनखौ गावखौ बादि अननो बिथांमोना हायाखैमोन बिथांमोनखौ बुंदों धोनिफोर नोंसोरो आंनि बुंनायखौ खोनासं मा बुंदों बियो नोंसोरनि सायाव सफैगोन निदाननि जुनै नोंसोरो गाबदो आरो दाहा खालामदो नोंसोरनि दोहोनफ्रा सेवलांबाय आरो नोंसोरनि मोजां हिफोरखौ एम्फौफोर अरबाय बेयाव मोननै बाथ्रा बुंदों मोनसेया जाबाय नोंसोरनि धोनफोरा सेवलांबाय आरो मोनसेया बुंदों नोंसोरनि हिफोरखौ एम्फौफोर अरबाय मा बुंनो नागिरदों जि धोनफोरखौ बुथुमै बुथुमै दोनदों बेफोरो सेवलांदों मा बुंनो नागिरदों बै धोनि मानसिफोरनि गोसोखौ बुंदों मोनजायै गोबां दङ बिथांमोनखौ जाहोनो बिथांमोना एसेबो मा खालामनो हाया आखाइ फोलावनो हाया नांगौ सेवलांथों अदजाया बे टाइपनि मानसिफोर आरो बिसोर बाख्रियावनो सेवोब्ला सेवथों अब्लाबो रावबो मोनजायैखौ जाहोनो रावबो नांगौ गोनाङाव गोग्लैनाय मानसिखौ सहाय खालामनो बिसोरो आखाइ फोलावनो हायो बाख्रियावनो सेवब्ला सेवलांथों बे रोखोमनि धोनि मानसिफोरमोन बिसोरो मा जायो जालांथों अब्लाबो सोरबा गैयै मानसिनो अनखांनानै जाथों होननानै हरनो हानाय बेबायदि गोसो बिसोरा गैयामोन आरो मोनसे बुंदों नोंसोरनि हिफोरखौ एम्फौफोर अरबाय गाव गाननाय नङा माब्लाबाबो गाव जोमनाय नङा माब्लाबाबो नाथाय जाबखो जाबखो जाबनानै गद्रेजाव दोनदों रावबो गैयै मानसिनो सोरबा गोजांनाय मानसिनो सोरबा मोजां गाननाय गैयै जोमनाय गैयै मानसिनो नों आं गानला नों गानहैनो होननानै अननानै हरनो हायो बेबायदि बिखानि मानसिफोर बे मानसिफोरखौ बुंदों नोंसोरो दाहा खालामदो मा जागोननो बे माराम जानाय बिसोरनि सना रुपायाव माराम जाबाय होनना बुंदों बे मारामानो मा जागोननो बिसारनि सानाव बिसोरनि साखि जानानै गसंगोननो मा साखि बिसोरो रावखौबो अननो रोङामोन एम्फौआ जाजोबब्लाबो रावबो गोरिब मानसिया बिसोरनिफ्राय बोथिसे जानाय मोनजायामोन बिसोरनि हिफोरखौ एम्फौफोरा अरजोबोब्लाबो रावबो गैयै मानसिया बिसोरनिफ्राय गांसे गाननाय जोमनाय मोनफेराखिसै बेबायदि साखि बिसारनि सानाव बिसोरहा गसंगोन होननानै बुंदों मा बुंनो नागिरनाय जाकुबा बे गिर्जानि मण्डलिनि मानसिफोरखौ मानो इसेबां जुदि दङब्ला इसोरा नोंथांनो जुदि होदोंब्ला गुबुनखौ गावखौ बायदि अननानै मानो गुबुननि नांगौ समाव हेफाजाब होनो हाया दिनै बुहुमाव बे बाइबेलनि फोरोंनायखौ लाग्रा जुदि थायोब्ला जोंहा दिनै मोनजायै मानसि थानाय नङा मोनथिगौ ने एसेबां इनइक्वालिटि आरो जोंनि इण्डियायावथ' बुंजाया दा बुंसै इण्डियानि जि इनइक्वालिटि समान नङै जि दङ इण्डियायाव जोंहा बुंजाया आरो गोनांहा ओरैबायदि दङ गैयिहा जेबो गैया बेबायदि इसेबां गोजौ इसेबां गाहाय आरो मानो जादों बियो इमबेलेन्सनि थाखाय जोंहा इण्डियायाव मा दङ बुहुमनि धोनि मानसिफोरनि गेजेराव धोनिसिन मानसिफोरनि गेजेराव जोंनि इण्डियायावबो दङ धोनि मानसिफोर आरो बिसोरनि न'नि सोरगिदिं दङ गोबांथार जायफोरा उन्दुनो थाखाय हराव हरसे उन्दुनो थाखाय मोजां न' गैयै मानसिफोरबो दङ दिनै इण्डियायाव जेब्ला इउरपनिफोरा फैयो जेब्ला आमेरिकानिफोरा फैयो इण्डियाखौ मा नुलाङो इमबेलेन्स समान नङै सोरबा दंनाया दङ ओरैबायदि दङ सोरबा गैयिया जेबो गैया मोनसे इमबेलेन्स बाइबेला बेखौनो फोरोंदों ससियेल मोनसे समाजारि मोनसे समानथाय समाजारि मोनसे समानथि बेनि बाथ्रा इक्वालिटिनि बाथ्रा बेवहाय बाइबेला फोरोंनो नागिरदों जों गोनांफोरा गैयैफोरखौ अनोब्ला गोनांफोरा गावसोरल' आवथाय दोनालासे गावसोरनि थाखायल' थियै दोनाजासे जेखौ एम्फौआसो जादों एम्फौआसो अरदों जिया सेवलांदोंसो बेखौ जुदि जोङो गुबुनखौ अननो हानाय जुदि गोसो मानसिनियाव थायोब्ला बे इमबेलेन्सआ बे इनइक्वालिटिया
जोंनि गेजेराव मानसिनि गेजेराव थानाय नङा दिनै ओरैबायदि गोजौ ओरैबायदि गाहाय आरो बियो दिनै ख्रिस्टियान मण्डलिफोराव जानो नाङा बेखौ बाइबेला बुंनो नागिरदों आरो बे धोनिफोरखौ साबधान होदों जायफ्रा दङ नोंनि दंनायजों नोंथाङा दिनै मा खालामदों बेजों गुबुनखौ अननो हादोंना हायाखै गावखौल' साननाय गावनि थाखायल' मावनाय बाइबेला बेखौ माब्लाबा बुङाखै नोंथाङा दङ होननानै गुबुनखौ साननो रोङा जानानै थानाय गुबुननि नांगौखौ नुयि जानानै थानाय बाइबेला बेखौ माब्लाबा जोंखौ थुलुंगा होआखै बाइबेला बेखौसो बुंदों नोंनि नसुंसेयारिफोरखौ गावखौ बायदि अन बेखौसो बुंदों नोंनि नसुंसेयारिफोरखौ आरो इसोरा मा प्रमिस होदों जोंनो जों बोसोन बिजाबाव थांनि इसोरा जोंनो मोनसे प्रमिस होदों बे जाबाय बोसोन बिजाबनि 19 बालाबनि 27 सिरियाव बोसोन बिजाब 19:17 पदाव जोंनो बेबायदि इसोरा मोनसे प्रमिस जोंनो होदों नोंसोरो हावरियाफोरनो दान होयोब्ला फोरबोनो होनाय जागोन मा होननानै बुंदों नोंसोरो हावरियाफोरनो दान होयोब्ला सोरनो होनाय जागोननो हावरियाफोरनो होनाय जागोन होनना बुंदों ना नङा नोंसोरो हावरियाफोरनो दान होयोब्ला फोरबोनो होनाय जागोन आरो जोबा जोंहाथ' जों माब्लाबा सानो गैयै मानि गासै मानसिनो जों होयोब्ला मा जागोन जोबलांगोन बेखौसो जों सानो बयबो नांगौ जानाय मानसिफोरनो जों आखाइ फोलावोब्ला जों गावहानो गैया जालांगोन जों बेखौसो सानदों नाथाय बाइबेला मा होनना बुंदों बेवहाय नोंसोरो हावरियाफोरनो दान होयोब्ला मानसिनो नङा फोरबोनो होनाय जागोन आरो फोरबोआनो नोंनो होफिनगोन इसोरा प्रमिस लादों जुदि नोङो गुबुनखौ गावखौ बायदि अननानै सोरखौबा सहाय खालामोब्ला सोरखौबा अनोब्ला बियो बिथांखौ अननाय जायाखै बिथांनो होनाय जायाखै बियो इसोरनोसो होनाय जादों आरो मा खालामगोन इसोरानो नोंनो होफिनगोन नों जुदि गोरिबफोरनो होयोब्ला नोंथाङा इसोरनोसो होनाय जादों बेनिखायनो इसोरा गाव समाय लादों आं नोंनो होफिनगोन नों आंनो होदोंखाय आं नोंनो होफिनगोन जेब्ला जोङो सासे हावरिया मानसिनो दान होयो सासे हावरिया गोनां जानाय मानसिनो जोङो अननाय दिन्थियो बियो इसोरनो अननाय दिन्थिनाय जादों होननानैसो बाइबेला बुंदों बेनिखायनो मथि 25:6 जोंनो बे बाथ्राखौ जिसुआ बुंदों जेब्ला बिसार खालामनो जिसुआ जिरायगोननो बिसारनि सिंहासनाव बियो जिरायगोननो अब्लाना गोबां मानसिफोर बिनि सिगाङाव फैगोन आरो मा बुंगोननो जिसुआ माखासेखौ बुंगोननो बियो नोंसोर आं जेब्ला उखैदोंमोन नोंसोर आंखौ जाहोदोंमोन आं जेब्ला लंथिया फंथिया हैदोंमोन गाननो जोमनो गैया जानानै दंमोन गोजांदोंमोन नोंसोर आंखौ गानहोदोंमोन जोमहोदोंमोन होननानै बुंगोननो आं जेब्ला लोमजादोंमोन बेरामाव गोग्लैनानै दंमोन नोंसोर आंखौ नायहैदोंमोन फै नोंसोरो आंनि बे रायजोआव बाहागो लाफै होनना बुंगोननो जिसुआ अब्लाना बिसोर बुंगोननो मा बुंगोननो प्रभु जोंलाय माब्ला नोंखौ उखैनाय नुनानै नोंनो ओंखाम जाहोफेरनो मोननाय माब्ला गांनाय नुनानै नोंनो दै लोंहोफेरनो मोननाय माब्ला नोंखौ लोमजानाय नुनानै जोङो नोंखौ नायहैफेरनो मोननाय माब्ला जों नोंखौ गाननाय गैयै जोमनाय गैयै गोजांना थानाय नुनानै गाननो जोमनो जों होनो मोनफेरनाय जिसुआ मा होनना बुंगोननो नोंसोरनि सोरबा सासे फंबायनो खालामनायानो आंनो खालामनाय जानायमोन नोंसोरनि सोरबा सासे उखैनाय मानसिखौ जाहोनायानो आंखौ जाहोनाय जानायमोन जिसुआ बेखौ बुंगोन आरो माखासे फैगोननो बिसोरखौबो बुंगोन जिसुआ बे एखे बाथ्राजों बिसार खालामगोन आं उखैनायमोन नोंसोर आंखौ जाहोआखैमोन आं गोजांनायमोन नोंसोर आंखौ गानहोआखैमोन जोमहोआखैमोन आं लोमजादोंमोन नोंसोर आंखौ नाहैयाखैमोन बिसोरबो बे एखे सोंलुखौनो सोंगोननो नोंलाय माब्ला लोमजानाय जों नाहैलायनो नोंलाय माब्ला उखैनानै थानाय जों जाहोलायनो नोंलाय माब्ला गोजांनानै थादोंमोन जों गानहोनो जोमहोनो नोंखौ जिसुआ बिसोरनोबो बे एखे फिननायखौनो होगोन नोंनि फंबाय नोंनि बिदा नोंनि सोरबा जेराव उखैनानै दंमोन जायखौ नों जाहोआखैमोन बेखौ जाहोयैयानो आंखौ जाहोयै जानायमोन गुबुनखौ गावखौ बादि अननो जोंखौ फोरोंदों गुबुनखौ गावखौ बायदि अनो नोंथाङा गावनि थाखायल' थांनानै दङ ना गुबुननि थाखायबो थांनानै दङ साननो गोनां बाथ्रा बियो बिसारनि समाव मोनसे बिसार खालामगोननि बेसिस बियो बिथा बियो जिसुनि सोंगोन बियो नों गुबुननि थाखाय मा खालामखो
नोंनि जे रोंगौथि दङमोन नोंनि जे केपासिटि दङमोन नोंनि जे धोन सम्पति दङमोन बेजों नों गुबुननि थाखाय मा खालामनाय नों गावनि थाखायल' थांनानै थाबाय ना गुबुननि थाखायबो थांनानै थाबाय इसोरा बेनि सायावबो जोंखौ बिसार खालामगोन बेखौहाय जोंखौ बुंनाय जादों नोंथाङा मा खालामदों दिनै बाइबेलाव जोङो सासे आइजोनि बाथ्रा मोनथिगौ दरकास होननानैबो बुङो बिथांखौ आरो ताबिथा होननानैबो बुङो बाइबेलाव थिनहरजानायाव जों मोननो हायो बे हिनजावा गोबां अनख'मोन बे हिनजावा बियो मा खालामोमोननो गोबां जिफोर सुनानै बियो रान्दिफोरनो बियो गानहोयोमोननो हावरिया मावरियाफोरनो बियो गानहोयोमोननो बे हिनजावा सानसेखालि हरखाबै बियो थैबाय आरो थैनायाव गोबां मानसिफोरा बिनि थैनाय बे मोदोमनि सोरगिदिं फैनानै गोबां आइजोफोरा बिखा सौयै सौयै गाबफैदोंमोन मानो गाबफैदोंमोन बे आइजोआ बे हिनजावा थांनानै थानाय समाव नै बे जिखौ आंनो होदोंमोन गाव आखाइजों सुनानै गाव आखाइजों बानायनानै नै बेखौ आंनो गानहोदोंमोन जोमहोदोंमोन बिथाङा थांनानै थानाय समाव गुबुननि थाखाय मा मावदोंमोन बेखौ गोसोखांनानै गोबाङा बिनि सोरगिदिं गाबफैदोंमोन बिथाङा गोबां आइजोफोरखौ बिथाङा मदद खालामदोंमोन गाव हायो गाव जेखौ रोङो बेखौनो खालामनानै बिथाङा गोबांखौ गानहोदोंमोन जोमहोदोंमन बिथाङा आरो बिथां थैनाय समाव गोबां मानसिफोरा बिनि सोरगिदिं फैनानै बिनि खामानिखौ बुंखांनानै बिनि मावनायफोरखौ बुंखांनानै गाबफैदोंमोन दिनै नों थैनानै थाङोब्ला साबेसेबां मानसिफोरा नोंनि गोथै मोदोमनि सेराव फैनानै नों सोरनिबा थाखाय माबा मोनसे मावनायखौ बुंखांनानै दुखु खालामफैनो हागोन दङ ने हागोन ने गोथाङै थानाय समाव मोजां थानाय समाव बिथाङा जों बयखौबो अनोमोन न' खाथिनि बयनोबो बिदि बिदि खामानि मावोमोन बिथाङा गावनि गाननाय जोमनायफोरखौ गुबुननो बिथाङा होयोमोन जोंनो होयोमोन जों गैयिफोरखौ बिदि सहाय खालामोमोन बेबायदि बुंफैनो दुखु खालामफैनो बेबायदि थागोन ने नोंथाङा जुदि गावनि थाखायल' थांनानै दङब्ला गुबुन रावनिबो थाखाय नोंथाङा थांनानै थायाखैब्ला नोंथाङा थांनानै दङ थैनानै थां फाराग खालामा बियो It makes no difference. नोंथाङा थांनानै था थैनानै थां फाराग खालामा बियो नोंथाङा गावनि थाखायल' जुदि थांनानै दंब्ला संसाराव गुबुन रावनिबो थांनानै थानानै नोंथाङा गोसो खालामाखैब्ला खिन्थु नोंथाङा गुबुनफोरनि थाखाय थांनानै थाग्रा सासे बेक्तिब्ला गुबुनफोरनि थाखाय नोंथाङा थांनानै दङब्ला नोंथां थैनायनि उनाव बहुतखिनि गोहोम खोख्लैगोन बे गामियाव बे न'खराव नों सासेल'सो थैदों 10 जन थैनाय बायदि मोनगोन नों सासेल'सो गैया जादों गोबां मानसि गैयै बायदि मोनगोन नोंथांनि खामानिफोरखौ गोसोखांनानै दुखु खालामनो गोबां मानसिफोर थागोन बिथाङासोमोन जोंहा बिथाङासोमोन बुंनो गोबां थागोन नाथाय नोंथाङा गावनि थाखायल' जुदि थांनानै दङब्ला नोंथांनि थांनानै थानाय थैनानै थांनाय जेबो फाराग खालामा नोंथाङा गुबुनफोरनि थाखाय गुबुनफोरनि मोजांनि थाखाय नोंथाङा थांनानै दङ ना बाइबेलाथ' जोंखौ बेखौसो थुलुंगा होदों गुबुनफोरनि मोजांनि थाखाय थांनानै थानो जेब्लायबो गावनि थाखायल' नङा गुबुननि थाखाय गुबुननि मोजांनि थाखाय गुबुननि मुलाम्फानि थाखाय थांनानै थानो जोंखौहाय बाइबेला बुंदों गुबुनखौ गावखौ बादि अननो हानाय बियो इसोरखौ फोथायग्राफोरनि मोनसे गुन जोङो जोबनाय बाइबेल सिरि फरायनानै जोङो दोनथ'नि जोङो जहननि 13 आयदायाव थांनि जहननि 13 आयदा 33 पदखौ आं फरायो जहननि 13 आयदा 33 पद दा आं नोंसोरनो मोनसे गोदान हुकुम होयो गावजों गाव अनज्लाय आं जेरै नोंसोरखौ अनदों बेबायदिनो नोंसोरबो गावजों गाव अनज्लायथारनांगौ नोंसोर गावजों गाव अनज्लायोब्ला नोंसोरखौ आंनि सेलाफोर होननानै बयबो मोनथिगोन ख्रिस्टियानफोरा गावजों गाव अनज्लायोब्ला संसारा मा होननानै मोनथिगोन बयबो नोंसोरखौ आंनि सेलाफोर होननानै मोनथिगोन जिसुआ बुंदों बे बाथ्राखौ जोंनि अनज्लायनायनि गेजेरजों जों बुहुमनो मा साखि होनो हायो जों जिसुनि सेलाफोर होननानै साखि होनो हायो साखि दहाय जोंहा जोंनि जिएसआ बाथ्रानि सायाव स्ट्रेस होनानै बुंदों बे बाथ्रानि सायाव
गोख्रोङै बुंदों साखि होनायनि बाथ्रा जिसुखौ साखि होनो नोंथांमोननिफ्रायबो मा खालामनांगौ बांसिनै साननो नांगौ बे बाथ्राखौ साखि खारन मण्डलिया बिनि थाखायसो बानाय जादों बेनि थाखायसो गोथाङै दङ थांनानै दङ मण्डलिया मण्डलिनो जिसुनि होलांथारनाय मावनो बुंलांथारनाय खामानिया बे नोंसोरो बुहुमाव आंनि साखिफोर जा साखि जिसुनि उइटनेस जानो थाखाय साखि जानो थाखाय मण्डलिखौ जिसुआ संसाराव गालांदों मण्डलिनो मावनो होलांथारनाय मोनसे गेदेर खामानिया बे जों संसाराव जिसुनि साखिफोर जानानै जोङो थांनानै थानांगौ आरो साखि जानो हानायनि मोनसे उपाया मा नोंसोरो गावजों गाव अनज्लायोब्ला नोंसोरखौ आंनि सेलाफोर होननानै बयबो मोनथिगोन अनज्लायनायनि गेजेरजों नांज्लायनायनि गेजेरजों जों जिसुनि सेलाफोर होननानै जों साखि जानो हाया बोराबज्लायना थानायनि गेजेरजों जों जिसुनि साखिफोर होननानै जोङो गावखौ जोङो सिमान जों होनो हाया जों साखि जानो हाया नाथाय जों जेब्ला अनज्लायगोन जोंखौ बयबो होनना बुंदों जिसुनि मानसिफोर होननानै जोंखौ मोनथिगोन नाथाय गिर्जायाव जेब्ला नांज्लायनाय थागोन गिर्जायाव जेब्ला गोरोबज्लायनाय थागोन गिर्जायाव जेब्ला गावज्लायनाय थागोन जोङो संसारनो जों साखि होनो हानाय नङा जों जे जिसुनि सेलाफोर अब्ला जों ख्रिस्ट'खौ मोननाय मानसिफोरा अनज्लायनानै थांनानै थानाया बेसे गोनां आं बे बेलासि समाव मोननै बाथ्रा बुंबाय मोनसेया जाबाय नोङो आत्मिकब्ला नोङो गुबुनजों थिग जानानै थांनानै थानाय आत्मिकब्ला नोङो जिसुनि सेलाब्ला नोङो गुबुनखौ गावखौ बादि अननानै थांना थानाय आरो जेब्ला बे जागोन जोंनि गेजेराव बे फैनाय नङा गावस्रानायनि बाथ्रा फैनाय नङा जोंनि गेजेराव नांज्लायनानै बोसोर बोसोर थानायनि बाथ्रा फैनाय नङा जेब्ला बियो खारन खुलुमनो फैनायनि सिगांनो बयबो बेखौ सानगोन इसोरखौ खुलुमनो फैनायनि सिगांनो जों बयबो बेखौसो गोसोखांगोन आंहा सोरजोंबा माबा मोनसे गाज्रि जानानै थानाय दङ नामा आरो थिग खालामहैनो गोनाङा बिसोर इसोरखौ खुलुमनो फैनायनि सिगां थिग जानानै फैनो गोनाङा बिसोर सोरबा हौवा हिनजावजों नांज्लायनाय दङ नामा थिग जानानै फैनो गोनां सोरबा बबेबा न'खरा गुबुन मोनसे न'खरजों नांज्लायनानै दङ नामा थिग जाना फैनो गोनां सानफ्रोमबो बियो इसोरखौ खुलुमनायजों लोगोसे बियो थिग जाबाय थागोन थिग जाबाय थागोन थिग जाबाय थागोन जोंनि गेजेराव आरो बहा गावज्लायनाय फैनो जेब्ला ख्रिस्टियानफोरा बे बाथ्रानि सायाव कनसियास जागोन थट गोनां जागोन अब्लाना बेफोर माब्लाबो जानाय नङा बेनिखायनो जों इसोरनि बाथ्राखौ जों गोसोखाङो इसोरनि बाथ्राया मा बुंदों गोरोबज्लायहोग्राफ्रा बोर होजाग्रा गोरोबज्लायनानै थांनानै थानाया इम्परटेन्ट नोंथाङा इसोरजों थिग दङब्ला मानसिजों थिग जानानै थांनानै थागोन गुबुनखौ गावखौ बादि अननो हागोन नोंथाङा खारन इसोरखौ अनो होननाया थोजासे नङा इसोरखौ अनो होनना बुंनाया नंखाय जागोन जेब्ला नोङो गुबुन रावखौबो अननो हाया नोङो थगायग्रा होननानैसो बुङो बाइबेला बेनिखायनो बेफोर गासैबो बेसे गोनां बेसे इम्परटेन्ट जोङो सानखांफिननो फोसाबनांगौखौ जोङो फोसाबनि फेंनांगौखौ जों फेंनो इसोरा आशीर्बाद खालामथों हामबायसै